जोङो दायो थांगासिनो आरोना लोगोफोर सरस्वती महलावहाय बियो मेरि क्रिसमास गेट आरोना बियो मेन एन्ट्रि बिथिंजाय आरोना ओमफ्राय महला बिराद गिदिरखा ओमफ्राय क्रिसमासनि थाखायबो बिराद बेरायनो फैनाय मानसिफोर गोबां जाखादोंमोन आरोना मानो होनोबा क्रिसमास नंब्लाबो नङाब्लाबो बेहाय माने मानसियानो मानसि भिर जाखायो आरो जोङो दायो थांगासिनो सिङावहाय गारि दोननो थाखाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि ट्राफिक आरोना गिदिरबो नालाय महला बेनिखायनो ट्राफिकबो बांसिन जायो आरो मानसिबो बांसिन जायो आरोना खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिनाय थाबाय नैबे समाव जोङो फैदों सरस्वती महलाव आरोना बिराद गोबाव जाबायमोन फैया दिनैसो आरोना बिराद गोबावनि उनाव दिनै फैबाय आसा खालामो लोगोफोरा गासैबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय माबायदि आरोना बियो जाहैबाय सरस्वती महल आरोना गासैखौबो हेपि मेरि क्रिसमास बिराद मोजां साजायदों आरोना आङो दा सिङाव हाबलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोङो सिङाव हाबबाय आरोना दै नायना लाबानो जाबाय बिराद मोजां साजायदों आरोना ओमफ्राय नै बियो गोजौआव थांगासिनो आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय सिङाव गरमसो मोनबाय नै लोगोफोर जुथा गानबोलायनाया बायहेरायाव थाबा लामायाव थाबा गोजाङो ओमफ्राय दा महल सिङाव नै गरमसो जाबाय मेंबाय बेरायनानै दसे